गिबि गिबियावनो आङो जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा मन्थ्रि बिथांखौ धन्यबाद होगोन। बिथाङा जोंखौ मोनबा गेरेन्टिनि थाखाय थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बुंनो होदोंमोन आरो बेखौ दिनै बिथाङा सेंसन खालामनानै जोंनो बावखुंग्रि समस्थियाव राननो होबाय आरो मोजाङै जाना थांथारबाय। जथेस्थ' मानसिया मोननो हाबाय आरो बे मोननानै बुंदों जोङो बिपिएफखौ आरो नागारला, बिपिएफखौ जोङो जेब्लाबो जोंनि जायगायाव फोथांबाय थागोन आरो बिपिएफआनो फैबाय थानाय समावबो बावहाय देरहाबाय थागोन। 1250 जना 10,000 खरि होदों, 100 जना 2 लाख खरि होदों, हा होबाय, हाखौ होबाय जों। बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुप 600 650 होबाय, ओमफ्राय बिकलांगनो होबाय, सिनियर सिटिजेननो होबाय। मथा मथि जोङो दिनै 5,000 6,000खौ जों होनो हाबाय आरो फैगौ बोसोरावबो जों होगोन आरो खुनु बेक्तिनो खुनु इयुथनो जों होआबालानो थाया, गासिनोबो होजोबगोन जों। बावखुंग्रि हिसाबै जोंहा दाबो सेन्ट्रेल लेभेलाव रायलायाखै। जोङो बावखुंग्रि समस्थिखौ देरहागोन आरो बेवहाय खुनु सन्देह गैया। बावखुंग्रि समस्थियाव जों देरहानो थाखाय जेब्लाबो साखाफारा आरो आं जेसेबांसिम भट मोन्दोंमोन बेनि बांसिन मोननो थाखाय बावखुंग्रि बिटिसि कनस्टिटिउन्सियाव जोंहा बारायगोन आरो बिभिन्न जोंनि बावखुंग्रि एरियायाव गेलेनाय समस्थिफ्राव जोङो जेब्लाबो देरहागोन। केन्डिडेटनि सायाव दाबो सावरायनाय जायाखै। जोंखौ जेब्ला बिथोन हरो जोङो खामानि मावगोन। अलरेडि जोंखौ बिपिएफ हिसाबै केम्पेइन खालामनो थाखाय जोंनि मानगोनां चिफ हाग्रामा मन्थ्रि बिथाङा जोंनो गारि हरखाबाय आरो जोङो बेरायबाय थासिगोन। बेरेखा दोलोनिफ्राय माबायदि मोगा-मोगि जागोन? बेरेखा दोलोआथ' जोंनि बावखुंग्रियाव गैखाया आरो नोंसोरो नुगोन कयेक दिननि उनाव जोंनिफ्राय बेरेखा दोलोआ आरो बिपिएफआव हाबजोबसिगोन। जों खालामनो हाबजोबसिगोन। मेरला दं। जों प्रग्राम खालामगोन, कयेक दिननि उनाव प्रग्राम खालामगोन आरो गासिखौबो हाबोजोबगोन जों। साफा सानै थागोन राजनितिक हिसाबै, खिन्थु गैला आरो जोंनाव 13-14 हाजार दंमोन नालाय, बेखौ जोङो गाख्लाय 6-7 हाजाराव दोनफैगोन।